रतन टाटानि 20 बाथ्राफोर जाय नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। जिउनि दावहायाव रतन टाटानि 20 सोदोबफोर। नोंथाङा रतन टाटानि बाथ्राफोरखौ खोनासङोब्ला नोंथांखौ जाफुंसार जानायनिफ्राय रावबो हमथानो हानाय नङा। लहाखौ रावबो फोजोबस्रांनो हाया, जुदि हायो बेनि माराम खानायल'। थिग बेबादिनो सासे सुबुंनि जिउखौबो रावबो फोजोबस्रांनो हाया, जुदि हायो गावनि गोसोनि खोथायासो। जुदि नोंथाङा गोख्रैथिजों गोजान थांनो लुबैयोब्ला हारसिङै थाबाय। नाथाय जुदि नोंथाङा जोबोद गोख्रैथिजों थांनो लुबैयो अब्ला थाबैनो थाबाय। जुदि मानसिफ्रा नोंथांखौ अन्थाइ खुबैयो अब्ला बै अन्थाइफोरखौ ज' खालामनानै राजमहल बानाय। जिउनि लामायाव जौगानाय आरो गाहायाव फैनाया जोबोद गोनांथार, मानोना इसिजिनि थोंगोर हांखोआबो थैनायखौ दिन्थियो। मोनसे खामानिखौ मावनो थाखाय मोनसे सम सिमा थि खालामनांगौ। जेब्लाबो खामानि मावोब्ला मोजां खामानि मावनांगौ, अब्ला खामानिखौ गोब्राब नुनाय नङा आरो बियो नोंथांनि सायख'नाय मोनसे गेलेमु बायदि नुगोन। आं बै सुबुंखौ बाख्नायो जाय जाफुंसार जादों, जुदि बियो गाज्रि लामाजों थांनानै जाफुंसार जादोंब्लाबो। नाथाय आं बै सुबुंखौ माब्लाबाबो मान होआ। सासे सुबुं जाय गुबुननिफ्राय खावो, बियो एसे समनि थाखाय जाफुंसार जानो हागौ, नाथाय बियो जिउआव जौगानो हाया। नोंथाङा गुबुनखौ नकल खालामनो गोनांथि गैया, मानोना नोंथाङा नकल खालामनानै गावनि इयुनखौ दानो हाया। जों बयबो रांखौ रैखा खालामनो सोलोंनांगौ आरो थि समाव बेजों दोहोन दानो सोलोंनांगौ। नोंथांनि गोरोन्थिया नोंथांनिल', नोंथांनि फेलें जानाया नोंथांनिल'। बेनिखायनो रावखौबो दाय दाहो, गावनि गोरोन्थिनिफ्राय सोलों आरो दावगालां। नाथाय थुलुंगा लानाय समाव जेब्लायबो नोंथांनि मेगनखौ खेवना दोन। बयहाबो माखासे गुनफोर आरो रोंग'थिफोर थायो। बेनिखायनो सासे सुबुङा गावनि जिउआव जाफुंसार जानो थाखाय गावनि गुनफोर आरो रोंग'थिफोरखौ सिनायनांगौ। जों मानसिसो, कम्पिउटार नङा। जिउआव जेब्लाबो रंजानांगौ, जेब्लाबो सिरियास जानानै थानो नाङा। जिउनि फरायसालियाव जेबो थाखो, खोन्दो आरो दानसेनि बन्द गैया आरो फोरोंनो सम गैया। बेनिखायनो नोंथाङा गासैखौबो गावनो मावनांगौ। सानसे समाव नोंथाङा हमदांनो हागोन दि बेसादारि जिनिसफोरा जेबो ओंथि गैया। नोंथांनि मोजां मोनग्रा सुबुंनि जौगानायाल' गोनांथार। नोंथांनि नोजोरथिया नोंथांनि गोहोजों थि जागोन, नोंथांनि रोंग'थिजों नङा। जाफुंसारनायखौ नोंथांनि खर'आव दाफैहो आरो फेलें जानायखौ नोंथांनि गोसोआव थानो दाहो। गेदेर सिमां नु आरो बै सिमांफोरखौ मोगथाङाव महर होनो थाखाय गोब्राब नाजा। नोंथांनाव खाबु फैनायनि थाखाय नेनो नाङा। गावनि खाबुफोरखौ गावनो सोरजिनानै ला। सोरजिनायखौ माब्लाबाबो बन्द दाखालाम। दावगालांनो आरो जौगाहोनो थाखाय गावखौनो फेर फाथिबाय था। गोजोनथाव खौरां! टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआ बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि एसवेल गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय
7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।